Welcome back to my Koning Surya YouTube channel. Oi, kamu kan tulis ya? Mendam kan kedan channel. Monceng kedan video जों आरो खिन खनसे बगरना थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो दा मानसि थांगासिनो. ओइ देरथ' दख'ना फिलफिलिया जों लांगासिनो. जायगा गैयामोन लोगोफोरनो आं इदि जनांगौ जाहैदों उपाय गैया. पुलिसफोरा हमनो नागिरदोंमोन जोंखौ साला आइ होननोबो दंमारोना पुलिसफोरा हमबारनाया दंमारो जोबा देन्जार जखार आरो गरमथार गोसा बिरादनो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि बायजोबनायखौ आरो ना लोगोफोर बिराद मोजां जादों सखायो इयुन सगो सखालनि हाबो थाङाखै नुवा सखाय बायनो Aku nona aku nggak bela deh, nggak ada yang kasih. रुको जरा सबर करो Yang tengah sih nanti juga. Nah jangan beda. Hết đúng không? Gak apa hari ini lah dong. Mancing kenapa jangan pemain? Deh. Mancing cikan kain nama yo. Kos tu saya nanti apa? Oh my god wow Mama ini mana pria ini? Sampai sini. Ah, हो गया. Kok mau sih? Masuk nani? Mau beri bentuk masuk nani?
मार हिदु जाखादो बरिया बरिया गरमाव मार रोखागौना जों सोरबा नांगौबा खोन्थाहरखा जोंखो जेनजार मिखायसैनो मालाय खानाया मोनजोब्बाय संनायनि गरमाव खायाखै आं आंनाबो नै मोनजोबथारबाय संनाय भगबान बुरिबाय थेथे जाजोबखाबाय बोरैबालाय हिट मोनदोना गरमाव माइ सौनानै हिटआनो जादों मोजांथार मोनदो मावथि जानजि खाफ्रालायनाय Enggak ada hide. मिल मालिक तु मिल मालिक आंखौ गालांनाङा र' ओमफ्राय नायलाय सानैया Barkanbay malah. Mustazı kuni kaza cuma. Kalau pilih-pilih logoper jangan थांलायनोसै sebentar bilang kena birat kelupay Nah, kalau gue yang masuk sebenarnya mau sebelum itu lagi. Abi cika dina जों kedana masuk tuh bedana नै मायाव दंखायो नै ओरैबायमोन मबाइला गोलैदोंमोन अमा गैलालै बेयाव पुलिस दं